दिनै माने जोंना नैबे जोंनि लाइननि दखाना नैबेयाव साइकेल दखान बाइक मेकानिक ओमफ्राय बैयाव जाहैबाय गय सिगारेट ओमफ्राय आंनि हार्डवेयर ओमफ्राय सेलुन गासिबो दिनै बन्द' जाजोबबाय आरोना जों बल खेला थांनो नागिरदों दिनै गुफुर एफसिजों सनजुलि एफसि माने फाइनाल खेल दिनै जों बे फाइनाल खेलाव थांदों ओंखायनो दखानखौ लारिन बन्द' खालामजोब्बाय जों नै ओमफ्राय दा फाइनालाव थांसै आरो ओमफ्राय आं एसे गगा मोनदों होमबाबो आं एसे मुलि जादों मोजां हामाखै जों दखानखौथ' बन्द' खालामजोब्बाय नालाय दा थांनोसै जोङो ओमफ्राय थांनानै दा खेलखौ आं एसे देखायना होनोसै ओमफ्राय रायजोफोरा नायनो गोसो दंबा भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय आं खेलखौ देखायना होगोन आरो दे होमबा लेट्स गो आं थांनोसै माबा सांमाफारायाव जागोन नालाय खेला ओमफ्राय जों बेयाव थांनाय फावैनो भिडिअ मोनसे लानोसै बे भिडिअखौ रायजोफोरा गोसो गुदुंब्ला नायलांबाय थादो आरो ना ओमफ्राय सोरबाफोर गोदान दंबा अननानै प्लिज साबसक्राइब खालामदो आरो शेयार खालामनो होदो ओमफ्राय अल बाइकनाव होना लादो दे होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनानै आं देखायलांबाय थानोसै नै सुरु खालामजेनबाय थांहांबाय जोंनि दखाननिफ्राय ओंखारजेनबाय माने फैबाला एकदमबारे हाजो सेराव थानाय बे हाजोआ ओमफ्राय एकदम हाजो बुंजोबलायो बाला अरुणाचल सिङावसो नालाय बर्डारानो जायो बे सिङाव थांगासिनो ओरैबायदि मानसि जाखागोन दा नुगोन आरोना बिराद मानसि जागोन आं देखायगोन नै मोनसिगोनानो एकदमबारे बेसेबांबा गोजाननिफ्रायनो गारि गुरा साइकेल बिराद मानसि जाखायो नालाय स्टेन्डफ्रा नै नै लुक बाइक स्टेन्ड बेयावनो दोनदों पार्किं प्लेस किमान ला 10 थाखा बाइकखौ बे दोननोसै माने सफैबाय दा जों दा जायगायाव मेन जायगायाव सफैबाय ओमफ्राय सफैनानै दा बाइकखौ बेयाव दोनसै नायनो ओरैबायदि मानसि जायो नालाय आं थांगासिनो दं नै बेयाव जागोन खेला देखायनांसै बेयाव बाइकफ्रा नाय मानसिफोरखौ नायदो नै माबायदि मानसि दं नै फैबावनोसै दा फैबावगोन माने बेयाव जागोन आरो खेला ना नाम तो क्या है जोसेफ जैकब मानसिनि लामा सामा दंजोबो बिराद मानसि माने खेलाबो जागासिनो दं नायग्राफ्रा बिराद मानसि आरोना साइड साइडआव दंजोबो देखायना ओरैबो दं नै हाजो सायावसो दं नै हाजो खाथियाव नालाय हाजो खायावनो नालाय नै हाजोआ बेनो हाजोआव जिरायनायबो नायग्रा दंबावो नै नायदो नै निग्रुबो दंलायबावो अनेक गोजा फाथिया निग्रुबो दंबावो सेट जादों माने सेट जाबाय गोजा फाथिया निग्रुब दङ जोबाय बेसेबां बासिमोनलै निग्रुब सुथारसैमोन फैदों गेजेरावसोमोन सोरनि बे पार्टिया सोरनि ओरैनो जाथारलै
Corner. Corner setting. Corner. खेला गरसे जालायबाय आरो 0-0 माने दायो ट्राइ बेकार जासिगोन ट्राइ बेकार लाखि बेयाव ट्राइ बेकार मोनालाबाय माने ट्राइ बेकार जादोंमोन दुरबल सालायदों नालाय ट्राइ बेकाराव KFC आ देरहाबाय ओमफ्राय दायो एबा बयबो थांफिनदों ट्राइ बेकार जालायदों माने बिराद गेजेर जालायदों नालाय खेला KFC जेनबाय KFC आ देरहाबाय आरो टेम्पो लोगोफोर ना दायो मोनाबाय नालाय जों लासै लासै रायलायबाय